दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि बड'फा हाउसआव जोङो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर सुक्ति बिनि मावफुंनायनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायनो नागिरदों आरो सरकारनिसिम दाबि लाखिनो नागिरदों। दफानि मावफुंजानायनि बेलायाव जों जुदि स्पष्ट जुदि बुंनांगौब्ला बिटिएडि बिमुंखौ बिटिआर बिमुं खालामनाय, बेजों लोगोसे बर' जि राव बे बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव खालामनाय, लोगोसेयैनो बर' कसारि काउन्सिल दाफुंनाय, बर' बिजों सोलोंथाइखौ नायनो थाखाय आसामाव बर' आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजनि मोनसे बिथोनगिरि डाइरेक्टर गायसननाय, डिआइजि पस्टिं होनाय, डिसिखौ एडमिनिस्ट्रेटिभ बिटिआरनि कन्ट्रलनि सिङाव लाबोनाय आरो बिनि अनगायैबो माखासे गोबां जिफोर दफाफोर दंमोन बे दफाफोरखौ मावफुंनाय जाबाय। एनडिएफबि जायफोर फर्मार एनडिएफबि मेम्बार्स 4203 फर्मार एनडिएफबि मेम्बार्सनो रिहेबिलिटेसन पेकेज होनाय जाबाय 4 लाख करि आरो लोगोसे 264 नन हाइनियास केसखौ दिनै उइथड्र खालामनाय जाबाय। बेखिनि हाबाफारिया दिनै जाफुंबाय। गुबुन फारसेथिं दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जों आसाम सरकारखौ आरो भारत सरकारखौ जोङो दाबि होनो नागिरदों जे जायफोर बिटिआर सुक्तिनि गुबै दफाफोर दंबावोमोन बे दफाफोरखौ गोख्रैनो मावफुंनांगौ आरो बेनि थाखाय गिबियावनो 3.1 जोंनि जे बाउन्डारि फेहेरनाय बा बारायहोनाय आरो गामि थिसननाय बे हाबाफारिया आथिखालाव मावगासिनो दङब्लाबो बियो दाबो मोगथां महराव जाफुंसार महर मोनाखै। एनडिएफबि जोंनि आफादजों सोमोन्दो थानाय जोङो मोनब्रै बाथ्राखौ जोङो दिनै बुंनो नागिरदों। गिबियावनो जाहैबाय जे एनडिएफबिनि गोबां दैदेनगिरि आरो मावथि केडारफोरा दाबो जायफ्रा फर्मार केडारमोन जेलाव दङ। जिहेतु सुक्ति जाबाय, सुक्ति जानायनि उनाव बयबो लांदां अख्राङाव बा उदां अख्राङाव बिथांमोना फैनो मोननांगौ आरो जिहेतु सुक्तिनि मोनसे बुजाबुजि स्पिरिट, बे स्पिरिटनि आधाराव जिहेतु गोजोन आरो सान्थि गायसननायनि बेयाव बाथ्राया लिरनाय दङ। दा बेखायनो मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिएफबि मोनब्रै हान्जानि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ गोख्रैनो उदां अख्राङाव दिहुननानै हरनांगौनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दाबि होदों। बिथांमोननि मुङाव केस थानो हायो, केसा लासै लासै उइथड्र जागोन, बेयाव आइननि बा जुडिशियेल मेटार थानो हायो, नाथाय बिथांमोनखौ लांदां अख्राङाव बा उदां अख्राङाव थानो मोननायनि बेबस्थाखौ आसाम सरकार भारत सरकारा गोख्रैनो खालामनांगौ। नैथियाव जाहैबाय जे दाबो गोबां मानसिनि हाइनियास नन हाइनियास केसा दङ, गोबां मानसिनियाव दाबो नटिस सहैयो, वारेन्ट सहैयो। दा बेखायनो जों खावलायदों वारेन्ट सहैनाय, नटिस सहैनाय गासिबो हाबाफारिया बन्द जानांगौ। सरकारखौ जोङो गोबां खेब ट्राइपार्टाइट जि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मिटिं बेयाव जों बुंबोदों, खिन्थु बिथांमोननि अफिसियेल लेभेलाव मालाबा बेबायदि मिसकमिउनिकेसन जानाय जों नुदों। दा बेखायनो गासै एनडिएफबिनि केस उइथड्र खालामनायनि प्रक्रिया स्पिड आप जानांगौ आरो रिमेनिं एनडिएफबि 4203निया रिहेबिलिटेसन 4 लाख मोननायनि उनावबो गोबांनिया दाबो आद्रा जानानै दङ, बिथांमोना मोनाखै बा गोबां थालांबावनाय दङ। बिथांमोननि मोननांगौनि थाखाय सरकारा स्पिड आप खालामनांगौ। लोगोसेयैनो मार्टियार फेमिलिनि न'खरनि आंगो न'खरनि सुबुंनो 5 लाख करि जि माने 5 लाख करि जि एक्सग्रेसिया होनाय दङमोन, बेखौ फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि आसाम सरकारनि जि बाजेट सेसन, बे बाजेट सेसनाव बाजेट लानायनि गेजेरजों मावफुंनांगौ होननानै जोङो दाबि होबाय। गुबुन मोनसेया जाहैबाय बे सुक्तियाव बर' लाइमोनफोरखौ, बर' सेंग्रा सिख्लाखौ रिक्रुटमेन्ट होनायनि जि दफा दङमोन आरो बे दफा बायदियै पारामिलिटारि आरो डिफेन्सआव बेयाव संख्या लिरनाय गैयामोनब्लाबो 10,000नि खम नङा, 10,000नि बारा लाइमोनफोरखौ एपइन्टमेन्ट रिक्रुटमेन्ट होनायनि बेयाव लिरनाय दङ। नाथाय बे हाबाफारिखौ भारत सरकार, आसाम सरकारा मावफुङाखै। जानो हागौ कभिड थासारि, बिसायख'थि, लकडाउन, कड अफ कन्डाक्ट गोबां थासारिनि थाखाय मावफुंनो हायाखै। खिन्थु जों खावलायगोन, जिहेतु सुक्तिया 2 बोसोर जानो थांगासिनो दङ आरो बे 2 बोसोर बारलांनायनि उनाव बे हाबाफारिया गोख्रैनो जाफुंनांगौ आरो जाहाथे जोंनि साख्रि मोनै बा जोंनि एसपायरेन्ट केन्डिडेटफ्रा
बिथांमोनहा खामानि मोननो हायो जों बेखौ दाबि लाखिबाय।